क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव इउएन एकाडेमिया खुंगा 11थि बोसोरारि फरायसालि रंजाथाइ फोरबो खुंफुंदों। इउएन एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि नबनीता ब्रह्मनि दैदेननायजों बे मेलखौ आफादगिरि बिबान लाना बेखेवना होयो बिभीषण ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो डक्टर बनबिना ब्रह्मजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं धनराजन लाल आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादफोराबो मेलाव बाहागो लायो। लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफायाबो बे मेलाव नुजाथिफैना मेलखौ जाफुंसारहोयो। डक्टर बनबिना ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। आंनि अनजालु फरायसुला फरायसुलि आरो बे अनजालु फरायसुला फरायसुलिनि बिमा आरो बिफा आंनि सिगां इउएन एकाडेमि मैनेजमेंट आरो 11थि माने 11th एनुअल कनफारेन्स प्रत्येक बोसोराव मोनफा मोनफा बे स्कुलनि एनुअल उइक जायो। बेनि सेलिब्रेशन जोंनि मोजां गाज्रि सावरायनानै बर्थमान बे जौगाखौ दासो जागायजेननाय थाखोसिम दाखो डेभेलपमेन्ट लाबोनो गथ'फोरनि मादाव मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय जौगाथायनि थाखाय सावरायनो निस्सय जाया मानो जे बे इउएन एकाडेमि बुंनो थांब्ला आं फंनैसोल' बुंनो लुबैदोंमोन। बुंनांगौ आंहा एक नाम्बारानो जाहैदों गार्जेनफोरखौ बिसेस करि बेवहाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गार्जेन बिमा आरो बिफा दङ। बे गार्जेनफोरखौ आं खावलायनोसो लुबैदों। 8 बोसोरसिम मोननै स्कुलाव परीक्षा बोर्डनि मेट्रिक परीक्षा बोर्डनि चेयारमेन जाबोबाय थानांदों। दा बे चेयारमेन जाबोबाय थानांनानै आंनि बे जोंनि ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरनि आखल आखु आरो जोंनि बे फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफा गार्जेनफ्रा मा बुङो मा बुङा आंनि खोमायाव हाबबाय थायो। दा बेखौसो आं बुंनो लुबैदों। दाबो जेरै रायनाय बायदि जागोन बुंनाय बायदि जागोन। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों गथ'खौ दानायाव बिसेस करि गार्जियाना गथ' गथाया माबायदि फरायदों बोरै सोलिदों बेखौ मोजां रोखोम नायनानै गथ'खौ गिदिर गोलाव फोरोंनो हानायानो आसल गार्जेननि नाथाय आंनि गियानाव आंनि खोमायाव हाबफैनाया बेनो जे मेट्रिक परीक्षा होखांनायनि उनाव जखन रिजाल्टआ होबाय तखन सोरबा नैबे समाव नुनो मोनदों बायद' आथिखालनि बे लाइमोनफ्रा बे जाखांफुनाय लाइमोनफ्रा माखासे ड्राग्स फेग्रा मुवाजों गोजावना थानायखौ नुनो मोनदों। मा बुङो खाराव गोग्लैदोंनो जेबो नायनो मोनाखै न'खरखौ जेबो लिरनोबो हायाखै बेखायनो थार्ड डिभिजनाव पास जादों। होनब्ला मा होननाय जादों दे होननाय जानाया बेनो जादों जे गावनि फिसाला फिसाजोआ न'खर लिरनानै फार्स्ट डिभिजनाव पास जानानै फैदों। बेबायदि होननाय खोनायो जिहेतु आं चेयारमेनखौ दिनै 1 बोसोर 2 बोसोराव उन्दै लाइमोनफोरखौ फरायनायनि फारसे माबाफोर मेसेज होगोन नामा? काजलगाव हाई स्कुलाव एग्जामिनेसन कन्डाक्ट कमिटिनि चेयारमेन जानानै बे अभिज्ञता फैनायखाय आं दिनै बुंनो बाध्य जादों।
Niwon jiran got'आ जानि सुदु जोंनि बिलि गामिनि गथ'फ्राबो बिदि नलेजखौ मोनो नोंखायनो बेनिफ्राय जों मोजां नलेजफोरखौ लानांगौ मोनसे ड्रिम खालामनांगौ सिमां नुनांगौ आरो बे सिमांखौ होसोनो थाखाय जाफुंसारहोनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगौ दाना स्काइ इज द लिमिट नों बिरबाय बान्था गैया जों जापानखौ नुयो कोरियाखौ नुयो जार्मानिखौ नुयो गावनि भाषाजों गावनि मातृभाषाजों बिसोरो दिनैहाय फुरा वर्ल्डखौ स्प्रेड जादों जोंहाबो बिदिनो जादों बिफाङा गायसनजाबाय बिफाङा अलरेडि गायसनजाबाय बे बिफाङाव हासार दै होनानै जोङो गेरेमसा खालामनांगौ जाहाथे फिथाइ थायो बे फरायसालिनि स्पर्ट्सजों लोगोसे ओमफ्राय बाहाय एनुवेल स्पर्ट्सजों लोगोसे माबा लादों अपेन सेसन लादों जोङो माखासे लाबोदों जोंनि हामलायनाय बायदि बिथांमोना नुजाफैदों आरो गथ'नि गार्जेन बिथांमोनाबो नुजाफैदों बिथांमोनखौ जोङो सामलाय आफादनि जानानै बावनाय जायो आरो बिथांमोना दिनै फैनानै एसेबाबो बिसेसखौनो सुबिदा होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ फरायबाय आरो धन्यबाद होनाय जाबाय दा इउएन एकाडेमिखौ जों बे मुलुगावआव गायसननायनि मेइन थांखियानो जाहैदोंमोन जे बर' मिडियाम बिमानि रावजों फरायनानै जाहाथे जोंनि गथ' गथायफोरनो राफोद सोलोंथाइखौ होनो हायो आरो मानब सम्पद दानो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मुलुगाव इउएन एकाडेमि बेखौ गायसननाय जादोंमोन दा गमामायैनो बे फरायसालिखौ दैदेननानै जोङो जोबोद रंजानाय मोनदों मानो होनना बुङोबा जोंनि बे थिफ्राय एलेकायाव जोंनि बे फरायसालि बायदि मोजां रिजाल्ट होनो हानाय दासिमबो गैया होननानै बुंजायो मानोना जोंनि बे फरायसालिनिफ्राय जेसेबां मेट्रिक आनजाद होनानै थांबाय दिनैसिम 3 बेस्ट दङना 3 बेस्ट जाबाय मोनफ्रोमबो बेस्टआव बेबायदिनो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजननि अनगा थार्ड डिभिजन आरो साफ्रोमबो गथ'फ्रा मोनब्रै सयथा लेटार लानानैबो पास खालामनाय रेकर्ड दङ आरो सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनाय गथ'फ्राबो लेटार मार्क मोननानै पास खालामनायनि दा बे बिथिङाव जोङो खुबै सेटिसफाइड आरो जोङो गथ' गथायफ्रा जाहाथे बेवहाय फरायनायजों लोगोसे गाव गावनि आखल आखुखौबो दानानै लाफुंनो हायो आखल सोलोंनाय खामानि मावनाय बायदिसिना बिथिङाव जाहाथे गथ'फ्रा आखा फाखा बेफोरखौबो फोरोंनाय जायो आरो बेनिफ्राय माखासे क्लासनि अनगायै जेमन स्पिकिं इंलिश स्पिकिंखौ बेखौ फोरोंनाय जायो दा बे बिथिङाव जोंनि गथ' गथायफ्रा बुंनो थाङोब्ला अल राउन्ड डेभेलपमेन्ट बेखौ गासिबो मोनजोबनो हायाखैबाबो खिन्थिबाबो एसेखौ मोनगोन दा जों मिजिंथियो जोंनि गथ' गथायनि गार्जेन बिथांमोनखौ जोङो अरायथा लुबैगासिनो दङ आरो दाबो खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ बे इउएन एकाडेमि एडमिसन होनानै गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायाव हेफाजाब खालामो बेखौ जोङो अराय मिजिंथिगोन आरो बिथांमोनखौ बेसेबांसो फरायसालिफ्रा दङ दिनै दा बाथ्राथ' दुखुनांथाव जोंनि बर' मानसिफोरनि जेनाखि जनसंख्या सुबुं सानखो बियो खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दङ जोंनि न'खरफ्रा फिसानिफ्राय फिसा जालांगासिनो दङ न'खराव सासे सानैनि अनगा गथ' मोनलिया दा बे बिथिंनिफ्राय जोङो बे एरियानिफ्राय बोसोरसेयाव बारा बुरजा बुरजा गथ'खौ जों मोननो हायाखै 19 जन 20 जन 15 जन गाहाम जायो दा बेबायदिनो जोङो नार्सारिनिफ्राय आदि करि क्लास 10 सिम गथ'फोरखौ सर्बमुख एखमबा 200नि खाथि जायो दा देग्लायहाय टटाल हस्टेलार आरो आउटसाइडार गासै 150सो
फरायसा जोंनि बे फरायसालियाव फरायगासिनो दङ आरो बे फरायसाफोरखौ लानानैनो जोंनि बे दुलिगाव UN एकाडेमिखौ क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।